जाबाय दा सरकारनि आयेनाव सोरबाया जुदि ड्राग्सजों हमजायोब्ला बियो डाइरेक्ट रिहेबाव थानांगोन जेलाव फरायनाय समाव फरायनांगौ रानि मोनाबो फरायनांगौ आं सिंग्रिफोरखौ बिदि नङा आंदोंमोन सिंग्रिफोराबो एखे हौवाफोरबायदि सेंग्राफोरबायदि बिजि थुना लायो जायो बिसोरसो बाना जोलायबावो बिसोरबो बिराद गाज्रि आखल आखुफ्रा पापखौ सोर मावा बयबो मावो नाथाय फैफिनदो बे फैफिननायनि थाखायनो दिनैहाय बे रिट्रिटआ आरो नोंथांमोना जे बेखौ लादों आं नोंथांमोनखौ कंग्रेचुलेसन होयो मानो होनब्ला नोंथांमोननि ओनसोलाव जानो हागौ बिराद गिदिर माबा मोनसे बिपद जानो हागौमोन नोंसोर बासायजानायखौ मोनसिगोन बिराद गिदिर माबा मोनसे जानो हागौमोन खोमा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ इसोरा थिनदों आरो जि जायगायावहाय रिट्रिट लायो इसोरनावहाय फैफिननो रिट्रिट माने मा उनफिननाय फैफिननाय इसोरनाव मोजाङावहाय फैफिननाय बे जायगाया बोर मोनो आशीर्बाद मोनो आरो उन्नति जायो आरो बासायजानाय मोनो दिनै जोङो फोथायो दिनै जोङो गोबां रिट्रिटआवहाय आदा दैमालुखौ सोमोनांथाव खामानि मावग्रा होननानैसो फैयो।